खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आसामनि थागिबि लाइमोन हिन्जावसाया दुलाराय भारत सावस्रि बिगियान फसंथाननि हादोरारि थाखोनि मुं थिसननाय आनजादाव डक्टर काहाना तासपिया देरहासार जानानै हादोराव स्निथि मासि आवग्रिनो हादों। INICET आनजादाव बे जाफुंसारनायखौ मोननो हानाय डक्टर काहानाया आनजादनि टप 10 रेंकारफोरनि गेजेराव सासे। बे आनजादाव उथ्रिसारनाया बिथांखौ 2026 मायथाइयाव MDS हाबाफारियाव मुं थिसननो खाबु होदों। थांनाय माखासे दान सिगांनिफ्राय आसामनि माखासे जिल्लाजों लोगोसे BTCनि माखासे ओनसोलनिफ्रायबो आयेन बेरेखायै थामहिनबा समाजनि गाज्रि हाबा मावनायाव लोब्बा गोनां माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ हमनानै पुलिस बिफाननो गथायदों। जेराव गुवाहाटीजों लोगोसे धुबुरी, बङाइगाव, चिरां, क'क्राझारनि इउनिसेक्स सेलुन आरो पार्लाराव माखासे दुथां लाइमोनफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों पुलिसनि आखायाव गथायदों। फ्राय 30निबो गोबां लाइमोनफ्रा आयेननि आवथायाव गोग्लैनो गोनां जादों। बेबादिनो आसामनि नुसुंसे रायजो मणिपुराव बेबादिनो एखे जाथायजोंनो लोब्बा गोनां 3 लाइमोनखौ पुलिस बिफाना हमनो मोन्दों आरो पुलिसआ गावसोरनि आवथायाव लानानै थांदों होनना सुलुङाव फोरमायदों। नेपालाव जेनजेटफोरनि गिख्रंथाव सोमावसारनायनि उनाव फिन आरोबाव सोमजिदों। मेक्सिक'आव सोरखारनि हेंथायै जेनजेटनि गोख्रों सोमावसारनाय जादों। मख'नो गोनांनि नेपालनि उनाव फिन मेक्सिक'आव जेनजेटफोरा सोरखारनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारदों। नेपाल हादोराव जाख्ल'नायनि हेंथायै सोमावसारनायाव नेपालनि गोबां गोजौ थाखोनिफ्राय लानानै नेपालनि गिबि मन्थ्रियाबो बिबान एंगारनो गोनां जादोंमोन आरो नेपालनि पार्लियामेन्टआव सोमावसारगिरिफ्रा अर सावनानै गिख्रंथाव थासारि सोमजिहोदोंमोन। जेराव नेपालनि बारग' गाहाय मन्थ्रिया गासै हादोरनि भिजा केन्सेल खालामजानायनि उनाव नेपाल रौनियाफोरनि रैखाथिनि सिङाव थानो गोनां जादोंमोन। थिग बेबादिनो गिख्रंथाव थासारिया मेक्सिक'आवबो महर लादों। मेक्सिक'आव रोजा रोजा लाइमोनफ्रा कार्लस मेज'खौ बुथारनायनि थार बिजिरनाय दाबिनानै सोमावसारदों। लोगोसे बांबोनाय दाय सोबख'नाय बायदि थासारिखौ लानानै जेनजेट सोमावसारनाया जादों। मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला खमैबो सा 120 सुबुंफ्रा सोमावसारनायाव जोखोम जादों। जेराव रोजा रोजा जेनजेट सोमावसारगिरिफ्रा मेक्सिक' सिटी आरो हादोरनाङैनो लामायाव ओंखारबोनानै रां जाख्ल'नाय आरो फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय हिंसानि सायाव रागा जोंखांदोंमोन। जेराव बोसोरफ्रोमबो रोजा रोजा मेक्सिकान सुबुंफोरनि जिउ खहा खालामो। मेक्सिक'नि तिजुआनानिफ्राय लानानै खोला अक्साकासिम गोबां नोगोरारिफोरा एबा सोमावसारगिरिफ्रा सनिबारनि समाव गोबां सुबुंफ्रा थुबुर जादों। बे समाव अमा फिसिनानै न'खर खुंनाय गथ' गथाय खुंनाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे दुखुगोनां खौरां। रायजोनि गोबां ओनसोलावनो अमानि बेरामा साग्लोबसारदों। जायनि जाहोनाव बेफार फालांगि, बायनाय फाननाय आरो जानायनि बेलायाव जेंना नुजाथिदों आरो माखासे जिल्लायाव अमानि बायनाय फाननायखौ टटेलि बन्द खालामदों। मख'नो गोनांदि बे समाव आफ्रिकान स्वाइन फ्लु बेरामा रायजोनि गोबां ओनसोलाव साग्लोबसारदों आरो अमानि थैनायनि हारा बांदों। बे बिथिंखौ नोजोर बोनानै अमानि बायनाय फाननायखौ बन्द खालामनो बिथोन फोसावदों सोरखारा। रायजोनि गोबां जिल्लायावनो अमानि बेराम थामहिनबा आफ्रिकान स्वाइन फ्लुआ जोबोरै गाज्रियै गोहोम खोख्लैदों आरो साग्लोबसारनानै अमा फिसिनाय, अमा फाननाय, बायनायनि बेलायाव गोहोम खोख्लैदों। बेराफारसेथिं आफ्रिकान स्वाइन फ्लु बेराम साग्लोबसारनायखौ नोजोर लाखिनानै मोनस्नि जिल्लायाव टटेलि बन्द खालामदों अमा बेदर बायनाय फाननायखौ। बन्द खालामनाय जिल्लाफोरा फारियै डिब्रुगड़, जरहाट, दरं, शिबसागर, लखिमपुर आरो धेमाजि। सौदी आरबनि मदिनानि साखाथियाव जानाय मोनसे गिख्रंथाव बास जाब्रबथायाव खमैबो सा 45 भारतारि नोगोरारिनि जिउ खहा जादों। बेनि गेजेराव सासेल' नोगोरारिया सारभाइभ जानो हादों। बेनिनो बांसिनानो तेलेंगानानि हायद्राबादनिमोन होनना सुलुङाव फोरमायदों। उमरा दावबायारिफोरखौ लानानै थांनाय बासआ मक्कानिफ्राय मदिनासिम थांनाय हराव हरनि 1:30 रिंगासो समाव डिजेल टेंकारजों सौग्रावदोंमोन। जायनि जाहोनावनो गोबां दावबायारिफ्रा सिङाव थाबथानानै थादों आरो माखासे सुबुंफोरा जिउ खहा जादों। गिबि रिपर्टनिफ्राय मिथिनो मोननाय जादों दि खहा जानांनायफोरनि गेजेराव सा 11 आइजोफोर आरो सा 10 गथ'साफोरा जायगायावनो जिउ गोमादों। नाथाय बिबानगिरिफ्रा दासिमबो नायबिजिरनायखौ खालामगासिनो।
बासहा गोबां खहा जानायनि जाहोनाव रैखाथि होनाय खामानिया गोब्राब जानो गोनां जादों, जेराव रैखाथि हान्जाया गोख्रोङै खामानिखौ मावनो गोनां जादों। बायजोआरि मन्त्रि एस जयशंकरआ भारतारि राजथान्दै थाग्रा खुलि आरो जेदाव थानाय कन्सुलेट जेनेरेलखौ गासैबो रोखोमनि थिसनथाइखौ बांहोनो खावलायदों। मुंदांखा जुबिन गार्ग थामहिनबा रुंसारि जानानै थांनाय मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि मुङाव पार्क खुलिनो नागिरनायनि थाखाय गाबोन मोनसे गिदिरथार हाबाफारि लागोन, जेराव गाबोन एबा 18 नबेम्बर खालाराव बिथांनि गिबि जोनोम सान फालिनायनि गेजेरजों गाबोन बेखेवगोन। गौरां दैमानि रुगुङाव मोनसे गिदिरथार हाबाफारिखौ 25,000 सुबुंफोरा क'क्राझारनि गौरां दैमानि रुगुङाव मायाबिनि मेथाइखौ रोजाबगोन होनना मिथिमोनदों। थांनाय 11 दानसोनिफ्रायनो जामुगुरि हाटनि गामिनि सासे लाइमोना गोमानानै थानायनि जाहोनाव ओनसोलाव गोबां जिंगा सिखांनाय थासारि सोमजिदों। जामुगुरि हाटनि गामिमारि गामिनि नबी हुसैन आरो हसनारा बेगमनि सासेल' फिसाज्ला आजमल इस्लामआ गोमानानै दं, जायनि जाहोनाव नखरा गिनो गोनां जादों। मख'नो गोनांदि जोबोर गोरिब नखरनि लाइमोना गोमानानै थानायनि जाहोनाव नखरखौ उसुखुथु आरो दुखुआव खोख्लैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आजमल इस्लामआ 12 दान सिगां जामुगुरि हाटनि सप्तायारि हाथाइ बाजाराव थांनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय बे लाइमोना दिनैसिम न'आव फैफिनाखै, जायनि थाखाय बिमा आरो नखरनि गुबुन सोद्रोमाफोरा नागिरनायाव हालाय-हाफाय जानांदों। बेनि अनगायैबो सेंग्रानि लोगोफोर आरो बाहागिफोरजों सोमोन्दो लाखिदोंब्लाबो आजमल इस्लामनि सोमोन्दै जेबो खौरां मोननाय जायाखै। दा गोसो बायनानै बिमाया गावनि फिसाज्लानि गोमानायनि रिपर्टखौ जामुगुरि पुलिस थानायावबो एजाहार होदों। फारसेथिं नखरनि सुबुंफोरा आजमल इस्लामनि सोरबाफोर खौरां मोनोब्ला 7086331335 नम्बराव खौरां हरनो खावलायदों। धेमाजि जिल्ला सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गोदान आफादगिरि महरै रन्जु गयारी आरो गाहाय नेहाथारि महरै सोरगोबुति बसुमतारीखौ सायख'नाय जाबाय। धेमाजि जिल्ला सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 2 बोसोरनि थाखाय रायजो राजाफोरनि गोख्रों खामानि मावनो गोदान आफादगिरि महरै रन्जु गयारी आरो गाहाय नेहाथारि महरै सोरगोबुति बसुमतारीखौ रायजो राजाफ्रा थान्दै मेलनि गेजेरजों सायख'नानै मैखोम बिबानखौ होबाय। गावनि गिबि मेच पिखौ गोसोखांनानै भारतनि केप्टेन हरमनप्रीत कौरआ बुंदों, बै समाव जोंनि दावबायनायनि फिसआ 1 लाख रांमोन। जों बेसेबां मेच गेलेयामोन। TDS दानखांनायनि उनाव आं 90,000 रांसो न'आव लांदोंमोन। जेब्ला आं चेकखौ मोनदोंमोन अब्ला आं जोबोद गोग्गानाय मोनदोंमोन आरो लोगो लोगो बिफानो होदोंमोन। बेखौ आर्जिनाया मोनसे माइल खुन्थियामोन। बियो आंखौ रांखान्थियारि महरै हेफाजाब होनायनि उनाव बेनो गिबि खेबमोन। आं बिथांनो होफिननो हानायमोन। आं मोनदांदोंमोन दि बियो आंनिख्रुइ बांसिन मोननांगौ दं। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।